खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेया रिलिज जानायनिफ्राय लानानै दिनै 9 सानाव आगान होबाय। जाय सावथुना गासै आसामजों लोगोसे भारतनि खना खनला रायजोनि सिनेमा हलाव दिन्थिफुंजागासिनो दं। मख'नो गोनांनि जुबिन गार्गनि सावथुन रय रय बिनालेया दासिमबो आसामनि गंफ्रोमबो सिनेमा हलाव दिन्थिजागासिनो दं। थारैनो जुबिननि सावथुना एसामिस सावथुन मुलुगनि हिस्ट्रि थामहिनबा बिगेस्ट हिस्ट्रि खालामनो थांगासिनो दं बक्स अफिसाव, जेराव रय रय बिनाले सावथुना 1 सप्तानि गेजेराव गासै 7 सानावनो गासै भारत नाङै 16 करोड़ 66 लाख रां बक्स अफिसाव कालेक्शन खालामनो हादोंमोन। बेनि उनाव गासै 9 साननि गेजेराव आसामजों लोगोसे भारत नाङै 19 करोड़ 31 लाख रां आरजिनो हानानै मोनसे हिस्टरि बानायदों। जाय सावथुना थाद'नाय गैयाजासे रेकर्ड बानायगासिनो थानायखौबो नुनो मोनदों। थारैनो 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्ला बर'आ खहा जामारगोन नामा? 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्ला बिटिसिआ जोबस्रांमारगोन नामा? बे समाव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनांगौनि थाखाय एबसुनि खावलायनाय आरो बिल पास खालामनांगौनि थाखाय रेलि खालामनाय, फैबाय थानाय गोजां बोथोरनि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनाय, सोरखारनि हेंथा दाबि खालामनायखौ लानानै हेंथायै बाथ्रा बुंथिदों समाज सिबियारि पारमिनास नार्जारी बिथाङा बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ जुदि पास जायो अब्ला बिटिसिआ जोबस्रांनो थांगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोना मा बाथ्रा बुंनो सानो? थारैनो बर'नि खहा जामारगोन होनना नोंथांमोना सानोना? 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै समाज सिबियारि पारमिनास नार्जारीआ थांनाय सानखालि क'क्राझार गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेरनि मोनसे फोथाराव रायमना ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै मोनसे सावराय जथुमा खुंदों पारमिनास नार्जारीआ, जेराव बे बिलआ पास जायोब्ला जोंनि थाखाय मा खहा जागोन आरो मा मुलाम्फा जागोन बेखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायदों आरो बिथाङा ओरैबायदि खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंथिदों दि फैगौ डिसेम्बर दानाव 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्ला एबा बे बिलआ सोदां जायोब्ला बिटिसिआ जोबस्रांनो थांगासिनो दं आरो बिटिआर एकर्डआ मावफुंजायोब्ला बियो जोंनि थाखाय गोबां खहा जागोन। बे बाथ्राखौ बुंदों पारमिनास नार्जारीआ। लोगोसे आखायाव प्ले कार्ड लानानै उइ वान बिटिसि बायदि स्ल'गानजों ओनसोलाव हस्रिखावो। मोनसे दुखुगोनां खौरां समाजारि बिजोङाव गोसारदों चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव बादायलायनो खाबु मोननाय बर'नि फिसा दीप्ति बसुमतारीआ जेनबाय। मख'नो गोनांनि बड'लेण्डनि बर' हारिनि फिसा दीप्ति बसुमतारीआ चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव भारतनि जानानै मैखोमै बादायलायदोंमोन, जेराव गासै रायजो राजाफोरनिसिम दीप्ति बसुमतारीआ भटनि गोनांथि जानायलाय भट बिनानै नांगौबादि भटनि मोनैनि थाखाय जाउनाव बिथाङा उन जानानै थालाङो। नाथाय बिथांजोआ बर' हारिनि थाखाय एबा बर' हारिनि सिनायथि राफोद गावनि मोनसे पेशनजों बिथाङा दिन्थिफुंनानै गावनि गोख्रोंखौ दिन्थिफुंदों। दिल्ली इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव दावबायारिफोरनि गेजेराव मोनसे बेले-बेजे सोमजिदों। बिरखं गाथोनाव आरोंदायारि जेंनानि थाखाय गं 800सो हादोरारि आरो हादोर गेजेरारि बिरखंफोरनि दावबायनाया गोबाव जादोंमोन, जायनि जाहोनाव दावबायारिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बे थासारिखौ नोजोर होनानै बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा थाबैनो थासारिया नर्मेल जागोन होननानै फोरमायथिदोंमोन। बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा बुंदों दि मोनसे रोंगौथि गोनां हानजाया मोब्लिब गोहोनि टेकनिकेल आयदानि सायाव खामानि मावगासिनो दं। 8 नबेम्बर 2025 निफ्राय बिरखं गाथोननि थासारिया सरासनस्रा जाफिनगासिनो दं। बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा फोसावनाय बायदिब्ला गासैबो टेकनिकेलनि इसुफोरा दा सुस्रांजाबाय। बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा दावबायारिफोरखौ खोथा होदों दि दिनैनिफ्राय थि खालामनाय बायदियै दावबायनाया जागायगोन आरो बिथांमोना बुंदोंमोन दि बिरखंनि जेंनाया सिस्टेमनि टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जादोंमोन। मख'नो गोनांनि बिरखं गाथोननि जेंना सोमजिनायनि थाखाय सुक्रुबाराव गं 800सो बिरखंफोरनि दावबायनाया गोबाव जादोंमोन आरो गं 20निबो बांसिन बिरखंफोरखौ केन्सेल खालामनायबो जादोंमोन। माखासे बेनि थाखायनो दुंहाव थासारिबो सोमजिदोंमोन। शनिबारखालि एबा मैया हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ उत्तर प्रदेशनि वाराणसि रेलवे स्टेशनाव फिरफिला बिरहोनानै गं 4 गोदान वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेननि दावबायनायखौ बेखेवनानै होदों।
बे बेलायाव गाहाय मन्थ्रिया बुंदों दि बन्दे भारत, नम भारत आरो अमृत भारत बायदि ट्रेनफोरा भारतनि रेलनि गोदान जोलैनि थाखाय बिथा गायसनदों। गाहाय मन्थ्रिया बुंबावो दि बे ट्रेनफोरखौ दावबायारिफोरनि थाखाय बानायनाय जादों। गंब्रै गोदान बन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनफोरखौ बेखेवनायजों लोगोसे हादोराव सोलिबाय थानाय ट्रेनफोरनि अनजिमाया गं 160निबो बारा जाबाय। गाहाय मन्थ्रिया बुंबावो दि मुलुगनि जौगा हादोरफोराव फोनांजाब राहाया बिसोरनि रांखान्थियारि जौगानायाव गोनांथार बिफाव लादों। बिथाङा बेखौबो बुङो दि लामा आरो रेल सुबिदाफोरखौ जौगाखांहोनाया जौगानायखौ जागायजेनो। भारत हादोरा आथिखालाव जौगानायनि लामायाव गोख्रै दावगालांगासिनो दं। उत्तर प्रदेशनि जौगानाया दावबायथायनि थाखाय गोदान खाबुफोर सोमजिहोदों। अयोध्यायाव श्री विश्वनाथ धाम आरो राम मन्दिर लुफुंनायनि जाहोनाव थानसालिफोराव फैनाय सिबियारिफोरनि अनजिमायाबो बांनो हमदों होनना बिथाङा बुंदों। मैया मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै धुबुरी पुलिसआ नोगोरमानि आफ्रिन हटेलनिफ्राय 3 अनलाइन जुवा गेलेग्राफोरखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायजों लोब्बा थानाय हटेलनि सासे मावथिखौबो पुलिसआ हमो। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला 3 जुवा गेलेग्राफोरनिफ्राय गोबां एटिएम कार्ड, बेंकनि पासबुक जब्द खालामनो हादोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला 3 जुवा गेलेग्राफ्रा गोबाव समनिफ्रायनो हटेलनिफ्राय अनलाइन जुवा गेलेगासिनो दंमोन। बिथांमोना RSN मुंनि मोनसे एपनि गेजेरजों बे अनलाइन जुवा गेलेनायखौ खालामबोगासिनो दंमोन। 3 जुवा गेलेग्राफ्रा धुबुरीनि आफ्रिन हटेलनिफ्राय गोबां साननिफ्रायनो सालायगासिनो दंमोन। नाथाय अजद होनाय बायदिब्ला हटेलनि बिबानगिरिफ्रा बिसोरनि सोमोन्दै जेबो फोरमायथिखौ हटेलनि रेकर्डआव रेजिस्टार खालामाखैमोन। बेनि उनाव पुलिसआ समद मुंनि सासे हटेलनि मावथिखौ हमनानै धुबुरी पुलिस एबा धुबुरी सदर पुलिस थानासिम लानानै फैदोंमोन। फारसेथिं मैया हटेल आफ्रिननिफ्राय हमजानाय 3 अनलाइन जुवा गेलेग्राफोरखौ खोला चालमारा ओनसोलनि शाहिनुर आली, आमिनुर रहमान आरो जब्बार आली होनना सिनायथि मोननाय जादों। CIDआ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय बीर लासित सेनानि सोद्रोमा रन्टु पानिपुकन आरो विकास असमजों लोगोसे 10 गुबुन दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ फिन खादों। बेनि उनाव सनिबारखालि फुंबिलियाव गासैखौबो CIDनि पुलिस थानासिम लानानै थांनाय जायो। विकास असम आरो रन्टु पानिपुकनजों लोगोसे 5 गुबुन दैदेनगिरिफोरखौबो CID पुलिस थानासिम लानानै थांनाय जादों। मख'नो गोनांनि CIDआ गासै 10 दायनिगिरिफोरनि थाखाय जयै हियारिं खालामगोन। गासैबो दायनिगिरिफ्रा रां दाबिनाय आरो लांखारनायनि केसाव लोब्बा थानाय बीर लासित सेनानि सोद्रोमाफोर। फारसेथिं सोरखार आरो खुंथाया बीर लासित सेनानि हेंथायै गोख्रों राहा लानायनि उनाव बे आफादा फोसावोदि दा रावनिफ्रायबो अनसुंथाइ लानाय जानाय नङा। बीर लासित सेनाया आफादनि खामानि मावनायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे ब्रेनस्टर्मिं मिटबो खुंदों होनना मिथिमोनदों। क'क्राझारनि UN एकाडेमिया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों UNA फोरबो। बर' बिजोंखौ फोथांनाय आरो फोजौखांनायनि थांखिजों 2002 मायथाइयाव क'क्राझार सहराव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म नेशनेल एकाडेमि थामहिनबा UN एकाडेमिया बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै सानथामनि हाबाफारिजों UNA फोरबोखौ खुंफुंदों। थांनाय 3 नभेम्बर खालारनिफ्राय जागायनानै मैया 8 नभेम्बर खालारसिम गासै 6 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय UNA फोरबोआ मैया जोबथा सानाव जोबलांबाय। मैया जोबथा सानाव फुंबिलियाव फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै क'क्राझार सहरनि बिखायाव मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारि मावफुङो, जेराव बर' माहारिनि दोरोङारि बायदि हारिमु थासारिफोरखौ महर होनानै दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि महर लानानैबो बिसोरनि हारिमुआरि महरखौ दिन्थिफुङो। फरायसा फरायसुलिफोरा हारिमुआरि हान्जा सुरनायनि उनाव सानजौफुआव फरायसा फरायसुलिफोर आरो दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे सोलोंथाइ सांग्रांथियारि सावराय मेलबो लानाय जायो, जेराव ओनसोलनि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, क'क्राझार गुदि फोरोंथाइ मिरुनि गोरायुं सोमदोन ब्रह्म बिथांमोना फुंखा सुबुं महरै बाहागो लादोंमोन। इन्ड'नेसियानि जेनेरेल इलेक्शन कमिशननि 4 सोद्रोमानि थान्दै हान्जाया सनिबारखालि एबा मैया कामरुप जिल्लायाव दावबायहैदों। थान्दैफोरा फारियै इदम हलिक, सेली हरलिनी, मारिय' बेलेन्टाइनास,
पुलकन आरो यहान टेगु लेसमाना होनना सिनायथि होदों। भारतनि बिसायख'थि खान्थि आरो फोथारनि बिसायख'थिनि थियारिफोरखौ बुजिनो हादोंमोन। बे दावबायनायनि गुबै थांखियानो जाबाय मोन्नैबो हादोरनि गेजेराव बिसायख'थि सामलायनायनि साबसिन आदबफोरखौ सोलाय-सोल' खालामनो आरो सुबिदायारि हेफाजाबखौ बांहोनाय। थान्दै हानजाया गिबियावनो आमिंगान गोजौ गेजेर फरायसालिनि भट सोग्रा मिरुआव थांनानै भट सोग्रा मिरुआव गुबुन गुबुन लाहार-फाहारनि सोमोन्दै मिथिहोदों। बेनि उनाव आमिनगावआव थानाय पाब्लिक वर्क्स डिपार्टमेन्टनि बांलायाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि उफ्रा गाहाय बिसायख'थि मावख'गिरि दाम'दर बर्मनआ मोनसे पावार पइन्ट प्रेजेन्टेशननि गेजेरजों बिसायख'थि खान्थि, भटार फारिलाइ थियारि खालामनाय आरो बिरोंदामिननि सायाव बिरोंदामिननि गुवारै फोरमायथि होयो। गोदान दिल्लीआव थानाय नाबलांकार हलआव फैगौ 20 नबेम्बर खालाराव सा 700निख्रुइबो बांसिन सा-सानजा भारतनि थान्दैफोरा सेमिनाराव बाहागो लागोन। बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा, जेराव दिनै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिखौबो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायाव मदद होनो थाखाय खावलायदों। बिथां दिपेन बर'आ लोगोसे बारग' एनडिबिफोर जायफोर बिथांमोना बारग' एनडिबि जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर बिथांमोना जेलाव दासिमबो दं बिथांमोनखौ उदां खालामनांगौनि आरो बिटिआरनि जाखिनि आद्रा थाबावनाय दफा बेखौ मावफुंनो एबा मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ मानकाचार आरो बांलादेश सिमानि साखाथियाव थानाय पुबेर गामियाव पुलिसआ हरनि समाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा आरो नोगोद रांजों लोगोसे सासे आइजो ड्राग्स जगायगिरिखौ हमनो हादों। हमजानाय आइजो ड्राग्स फालांगिरिखौ बाबुली सुल्ताना होनना सिनायथि मोननाय जादों, जायखौ रुपाली खातुन 24 बोसोर बैसोनि होननाबो मिथि मोनो। मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट किशोर देकानि दैदेननायाव पुलिसनि हानजाया पुबेर गामिनि बाबुली सुल्तानानि न'आव हरनि समाव सिग्रोमदोंमोन। पुलिसआ न'निफ्राय 1440 फेग्रा मुवा आरो 9100 रांनि नोगोद रां बोखांनो हायो। बेखौ सोंनाय फिननायनि उनाव पुलिसआ बाबुली सुल्तानाखौ हमो आरो हाथिंगिमारि जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामो। पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट किशोर देका बिथाङा बुङो दि हमजानाय आइजो ड्राग्स जगायग्रा सुबुङा गोबाव समनिफ्रायनो मानकाचाराव ड्राग्सनि फालांगि खालामबोगासिनो दंमोन। मोनद' हारिनो आसाम सोरखारा एसटि होयोब्ला जोंहा हारि हिसाबै एबा थाखानाय ट्राइबेलफोरा मा खहा एबा मुलाम्फा जागोन? रायजो सोरखारनि खुंथायाव थानाय आयेन आफादनि ट्राइबेल सोद्रोमाफोरा फैगौ समाव मा बिफाव लानो हागौ? फैगौ 10 नबेम्बर खालाराव गुवाहाटीआव जानो गोनां सिसिट'वानि हाबाफारियाव जोंनि बाहागो लानाया माबायदि जानो नांगौ? बेफोर गासै सोंथिनि फिननाय नागिरनानै मोनसे समनि उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि निजोमसा बर'जों लोगोसे खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा खौरां मेला बाहागो लानायाव बिथांमोना माखासे बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथांमोना गोबां खहा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। थाखानाय ट्राइबेलफोरा साख्रि बाख्रिनि बेला आरो थाखानाय मर्यादाया गोबां खहा जागोन होननाबो बिथांमोना बुंथियो आरो माखासे गोबांथार बाथ्रा बुंथिदों। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारीया। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय गथ' गथाय थाखानाय नखर गोनांखाब्लाबो गुबुन हौवाजों खारनाय आइजोफोरनि जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो सानै गथ'नि बिमा बिनारानि दैमारिया दान मोननै सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। आंगो फिसाय फैलाव दैमारि आरो सानै फिसाजोआ न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों बिनारानि दैमारिखौ। सोरबाफोर बबेबा जायगायाव नुसनबायदोंब्ला 9864079578 नङाब्ला 7002014298 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों आंगो फिसाय फैलाव दैमारिया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।